ओमफ्राय मा होनो दाख्लै थांनाय 7 थारिख खालि फुङावनो हिनजावा गैला महा थांखो। 7 तारिख खालि माने नै मार्चनि 7 तारिख। औ नैबे मार्चनिसो 7 थारिख। तामिलनाडु रायजोआव सासे बर' आइजोआ गोमादों। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय चेन्नाइ ओनसोलाव बा चेन्नाइआवनो गोमादों होननानै सन्देह खालामदों। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मानसि गोमानाय गिथाव बाथाव जाथाय जाबाय थानाय समावनो तामिलनाडु रायजोआव सासे बर' आइजोआ गोमादों। जुलि जाखानाय बर' आइजो, बियो गावनि फिसायजों थायोमोन आरो बिसोरो सानैबो खामानि मावोमोन जाहैबाय महिन्द्र कलेज होनाय तामिलनाडु रायजोनि इर'डेआव दं आरोना बे कलेजआ महिन्द्र कलेज होननाय। बिसोरो सानैबो खामानि मावोमोन, सानैबो खौसे थायोमोन। बिसोरनि मुङा जाबाय, फिसायनि मुङा जाबाय जेरेमिया नार्जारी आरो हिन्जावनि मुङा जाहैबाय गोमादों बे आइजोनि मुङा जाबाय हान्नानिया नार्जारी। बिसोर सानैबो खौसे थायोमोन आरो नैबे कलेजाव मावगासिनो दंमोन, महिन्द्र कलेजाव। ओमफ्राय आरो बिसोर जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनि थागिबि। नाथाय बिसोरो तामिलनाडुआव थांदोंमोन माखासे रां रुफानि आंखालाव, बा जोंनि बे बिटिआरआव बा जोंनि बे आसामाव बांद्राय खामानि गैखाया बेखौथ' मिथिखायो। जायफोरा गोरों बिसोरबो गुबुन रायजोआव थांनानै खामानि मावनांगौ जायो, बेखौ बयबो मिथिखायो, बेखौ जों बुंना लाब गैया। माखासेफोरा बुंगोन जायगायावनो खामानि मावना था, जायगायावनो आबाद मावना था, नाथाय बिदि जाजोबा। बेबायदिखौ बुंनायाव इजि, नाथाय खालामनायाव गोब्राब। दा बेनिखायनो गोबां गोरों गोराफोराबो एम ए पास जानायनिफ्राय लानानै गोबां फरायनाय मानसिफोराबो गुबुन गुबुन रायजोफोराव खामानि मावनानै जिउ खुंनांगौ जायो। मानोना जोंनि बे आसामाव खामानियानो गैयाबा गोबां आंखाल। दा जोंनि बे आसामावबो गुबुन रायजोनिफ्राय फैयो, जेरै बिहारनि मानसिफोरा जोंनि बे आसामनि गुवाहाटिफोराव गोबां साना भाजा फानफैयो मायो, गासिबो दखानफोरानो बिहारनि गोजा बांसिनानो। दा बेबायदि जियानो जादोंला बेखौ जोङो बाद होदो। दा नैबे नुबाय थानाय जाहैबा हान्नानिया नार्जारी, बे गावनि फिसायखौ बा गावनि फिसायनो जेबो खोन्थायाबालासिनो बियो थांनाय 7 मार्च खालि खारखुमालांदों। जेबो गैया, जेबो खोन्थाया, फिसायखौ आलाय सिलाय खालामनानै खारखुमालांदों आरो दा बे गोमानानै दङ। दा बियो बबेयाव दङ, मायाव दङ बेखौ जेबो गुमुर मोननाय जायाखै। फनबो रायलायगोन होनना बुंदों, फन रायलायबाबो मोजाङै रायलायना बुंदों। आरो बिसोरनि गेजेराव गथ' गथायबो दङ। गथ' गथाया गामियाव थायो जाहैबाय। आरो दा बिसोरो तामिलनाडुआव खामानि मावनानै गावसिनि गथ' गथाय गावसिनि संसारखौ नायफिनगासिनो दंमोन। नाथाय थिग बे समावनो बारहुंखा बारनानै नैबे जेरेमिया नार्जारी आरो हान्नानिया नार्जारीनि गेजेराव बारहुंखा बारनानै बे सानैनि गेजेराव बे जाथाया जादों। अब्ला लोगोफोर, नैबे नुबाय थानाय जाहैबा हान्नानिया नार्जारी, बेखौ नुदोंबाथाय नैबे कन्टेक्ट नाम्बार दङ, बे कन्टेक्ट नाम्बारफोराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मानोना जाहैबाय जेरेमिया नार्जारी, बिथाङा गोबां दुखु जारलायाव गोलैनानै दङ। दिनैसिम नै 1 सप्ता जानोसै, नाथाय दासिमबो बबेयाव दङ बेखौ रोखा मिथिनो मोननाय जायाखै। जुदि बे मानसिखौ नुदोंबाथाय, नैबे हान्नानिया नार्जारीखौ नुदोंबाथाय खोन्थाहरल' आरो ना, नोंथांमोना हमलाय नाङा, खोन्थाहरबानो जाबाय, बा हमनो हायोबाथाय हमबानो जाबाय। खोन्थाहर, नैबे जेरेमिया नार्जारीया लायनो थांगोन। अब्ला लोगोफोर, माखासे भिडिअ बानायना हरदों, बेखौ नायदो। आंनि मुङा जेरेमिया नार्जारी आरो आंनि हिन्जावनि नामा हान्नानिया नार्जारी आरो जोंहा फिसाजोबो दङ, बिनि नामा प्रिन्सेस नार्जारी। बियो फिसाजोआ न'आव थायो, जों हौवा हिन्जाव तामिलनाडुआव खामानि मावनो होनना फैदोंमोन। बियो दाख्लै थांनाय 7 थारिख फुङावनो बियो मबाइल फैसा लानानै खारदों। दा आं बेजों खेबसे खेबनै फन रायलायबाय, बियो खोन्थाहरदों आं चेन्नाइआव दङ, नाथाय बियो मोजां खोन्थाहरा, जायगाबो खोन्थाहरा। दायो सोरबाफोर नुबाय बायोबा बे कन्टेक्टआव खिथाहरनो हागोन होननानै आं बुंहरबाय।